Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानैबोथ' मिथिखाबाय जानांगौ एसे बेनि बागै स' दिनैहाय आङो बाथोनजों ओंखाम गोजां जानो नागिरदों आरो मा बाथोन जायो भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिथिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो खान्थाल बेगरबो बाथोन जागोन आरो स' खान्थाल बेगरखौ लावदुमा लाबोदोंमोन जाबाय दे बारा नांला बाखिखिनिखौ मैगं जानांगौ ना दायो आं हारसिंसो जागोन नालाय बेखायनो बारा होला आरो आलु दरनै बेखौ बिगुर गारालासिनो खावनै खालामनानै लाबाय ओमफ्राय बुटखौ आङो मिया हरावनो सोमनानै दोनोमोन नै काबलि बुट बेखौबो एवनानै बाथोन देबाय नायलांबाय थानो नोंथांमोना ओमफ्राय दंबावो आरो फान्थावखौबो सावगोन आरो गिदोंमोन नामा गेमस्रि मा थांदों दैसो लायदों बार बार देखो हजार बार देखो देखने की माँ देखने की क्या चाहते हैं ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक भिन्डीखौबो बाथोन जागोन आं दिनै बिराद डेन्जार बाथोन नुगोन दिनै आंनि भिडिअआवहाय नोंथांमोना गोखा केरेलाखौ बाथोन जानांगौ नामा जाजागोन ना जाजाया ना सुखाखौ जागोन औ नै मोनसे ना गोरान आरो माबानि मणिपुरनि नैबेखौबो जागोन आं स' दायो गेसाव सावनो अदाबाव सावनोबासो मोजां जागौमोन खिन्थु दा गेसाव सावगोन नालाय बेखौ सुफुंना गोलोथार बुस्थुआ गोलैना होदोलै लांफायदो र' गोलैना होदो माने इसको अभी है ओ गेसखौनो जलायाखै गुरबगा बुर्बक साला गैस भी नहीं जलाता है बेरलाय दिदो आलुआबो मोननो टाइम नांगोन ना भिन्डीखौबो आलुआवनो रुफाखानोसै बावदोंमोन आङो भिन्डीखौ थाङाखै जोंना फैसाखौ लायना फैखां आंबो ने बादाम पेकेट ओइ बिगुर खुखानायखौ दे स' आलु रुनायावनो बेखौबो होफाखानोसै भिंडी भी हो गया इसमें और नै दावदैखौबो बाथोन जागोन आरो दावदैखौ रुखानोसै बावगारबाय थादों माने फार्स्टआव आलुखौ रुबाय भिन्डीखौ रुबाय ओमफ्राय आरो दा बेखौबो रुखानोसै भिन्डीखौ खांनोसै हट बिलाटिया मोनबाय ने बिलाटि सावनायावनो बायलायलायबाय हो गया खाना है जानो
ओमफ्राय दायो बुटखौ एवनानै लानोसै पियासफोरखौ एवनानै लानोसै पियासखौ हानानै लानोसै गासैबो माबायावहा पियास नांगौ जागोन नालाय माबायावबा एवनाय नांगौ जागोन माबायावबा गोथांखौ होगोन आरो आङो ओंखायनो हाखानानै लानोसै दायो आङो हाखांजोब्बाय नै बेयावहा बानलु सामब्राम गुफुर हाइजें होखाबाय बेखौ ज' एवनानै लाखानोसै मानो होनोबा माखासे बाथोनफोरावथ' नांगौ जाखागोन बेखायनो एवनानै लाखानोसै आरो फान्थावाबो मोनां जाबायानो जोंनिया ना गोरानखौबो बारा सावा इ बेलेग ना गोरान ना नोंथांमोना पियास एवबाथाय खामफ्रामखौ गोथाव मोनो ना मोना आं मिथिया आरो बाट आङो एसे माने खामफ्रामखौसो गोथाव मोनो आरो पियास एवनाय बाथोनफोरबा माने एसे खामफ्रामबा ना गोथावसिन जायो आरो फान्थाव बाहाय बि जाहा मोनबाय ने पियासा एवखांबाय गोसोम नोंथांमोना आं इदिनो गोथाव मोनो दे ओमफ्राय दायो नैबे बुटखौ एवनोसै नैबे मा मिथिबायना जिंखा बिगुरखौबो बाथोन जागोन आङो नायलांबाय था नोंथांमोना ओमफ्राय नै जोंना खान्थालाबो मोनसिगोन आरो खान्थालखौबो थाव होआलासिनो ओरैनो गुदुंल' खालामबाय आरो खामथाबबायानो नै ओमफ्राय दायो आङो नैबे नाखौहाय माने मैया हरनि ना खर' दंमोन आरो बेखौ एवनानै नै दा सामब्राम गुफुर पियास होनानै मिक्सारावहाय होनोसै ओमफ्राय आरो मिक्साराव माखौ होगोन मिक्साराव नैबे बुटखौबो काबुलि बुटखौ एवनानै लाबाय बेखौबो मिक्साराव होगोन आरो नै बाथोना साखि नायनो रबांनाय जि गोथाव नायनाय ना खर' बाथोन तामाम टेस्टी ओमफ्राय माबाबो होबाय आरो बेखौ भिडिअ लानो बावगारबाय दुन्दिया आं बाथोन होनबा बिराद गोथाव मोनखायो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो अननानै दे खालामना हो सापर्ट खालामना हो बर'जों बर' मनमनस नामा जाहैबाय नै दा बुटखौ होनोसै ओमफ्राय नैबे पियासखौ एसे होनानै होगोन आरो बे बुटखौ होग्रोदो ओमफ्राय नैबे पियासखौ होदो एसे ओमफ्राय दुन्दियाखौ एसे नै बुट बाथोना दुन्दियाबो होबाय नालाय साखिनायनोसै र' एसे मोनसे जालाय साखिलायले थारमाने
सोरबाफोर जुदि बाथोन जानो गोसोबा गेमस्रि दैमारिखौ लांफै बाथोन देना होगोन आं बिराद गोथाव गोथाव बाथोन देनो गोरों नालाय टेस्टि ओमफ्राय बा देजा गोथाव गोथाव जादोंलै उदैयानो बुंजोबसिगोन दस' नै पुदिना होनोसै दा सामब्राम गुफुर आरो पुदिनायावहाय ओमफ्राय बानलुआ इच्छा जाब्लाबो आलौगोनथ' इमान नाङाना फैगोन बानलु जानानै बेखौ मिक्साराव होनानै लानोसै माने पुदिनाया एसेल'मोन ना बेखायनो एसे रग' रग' जाबाय आरो ओमफ्राय जाबायानो नै दा माइसुन्द्रिखौ देलायनोसै माइसुन्द्रियाबो जाबायानो आरो माइसुन्द्रि आरो ना गोराना बेखौबो बाङाय साखिनायनो र' आलु गोसा जागोन खोमा ने माइसुन्द्रि आरो ना गोरान वर्ल्डनि बेस्ट बाथोन तामाम गोथावलै आयु मोदोमनाथार ओमफ्राय दायो नै बादामदो दहायनि पियास एवनाया बेखौ मिक्साराव होनानै लानोसै ओमफ्राय नै बे जिंखा बिगुरखौ फ्राय एवना लाबाय ओमफ्राय दहायनि पियास सामब्राम गुफुर हाइजें बानलु दंखायो थबसेयाव देनोसै आरो मिक्साराव होलायलायला बेखौ माने अखा हादोंमोन नालाय बेखायनो बेयावहाय जिखौ लामना दोनदो आरो स' प्लिज इगनर दि बेकग्राउन्ड अके अ बानलु लाबोलाय बानलु अन्थना बानलु ओमफ्राय ओइ दुन्दियाखौ हानासो लानांगोनथ' बिदि नङा सेखा सुरिदो बानलुदो लाबोलाय सेखा सुरिदो बानलुदो नै फान्थावा बेखौ जिरनानै लाखाबाय आरो ओमफ्राय दायो नै बेयावहाय आङो सिख्लेनोसै आरो फान्थावखौ जानो लुगैनाया हाथारलालै जानो लुगैसिगोन लास्टनिखौ बादाम बाथोन जानानै नोंथांमोना बादाम बाथोन जाफेराखैबा बिराद गोथाव आखाइखौ सुहैना होयो स' नै दायो बेयावहाय लानोसै आङो आलुखौ आलु एन्ड बानलु मानो होनांगौ बानलुखौ बारा होआ आरो जों बिराद बाथोन जागोन नालाय ओमफ्राय पियास गैया ओमफ्राय दायो नैबे दाउदै ओमफ्राय धनिया ओमफ्राय पियास एसे पियासानो गैलायलायला पियास एसे ओमफ्राय बानलु एसे ओमफ्राय संख्रि
नोंथांमोना बिलाथिखौ सावनानै सुनाङा एसे हांगारखौ जानांगौ बा गोथाव मोनजायो मालाय साफा जानो नागिरनायखौबो जानाङा जालाय नामा गोसोसो दे खिन्थु गेमस्रि दैमारिया बिलाथिखौ बाथोनखौ सावनानै सुवा माने आंखौ सासे आगैया फोरोंदों आरो क'क्राझारनि सावनानै लायनो सुनाङानो माने एसे साफायै सावखानांगौ आरो नोंथांमोनाथ' नुखादो माबायसा साफायै सावखादो आङो ओमफ्राय नै ओंखामखौ सोमना दोन्दोंमोन आरो मैया हरनि ओंखामखौ सोमना दोन्दोंमोन बेखौनो जागोन आंना ओंखाम सोमनाया रेडिखा ओमफ्राय बाथोनफोरखौथ' नोंथांमोना नुखाबाय आं थेवबो खिथानानै होनोसै नैबे दावदै बाथोन नैबे जिंखा बिगुर बाथोन ओमफ्राय नैबे बुट बाथोन ओमफ्राय नैबे ना गोरान माइसुन्द्रि ओमफ्राय नैबे ना खर' बाथोन नैबे बादाम बाथोन आलु बाथोन पुदिना बाथोन ओमफ्राय खान्थाल बेगर बाथोन खुदै मोनलायलायबाय आं ओमफ्राय नैबे जाबाय बिलाथि बाथोन ओमफ्राय नैबे भेन्डि रुनाय बाथोन ओमफ्राय नैबेयो फान्थाव बाथोन जेबो ओंख्रिबो गैया दिनै बेखौनो जानांसिगोन आरो ओमफ्राय स्टार्ट खालामसै मार गोथाव मोनजादों दावदै होफैदो आंनो आगैया tamam tasty बेदर नांलाया बेबायदिबा बेयावहाय आं सबसे गोथाव मोनो ना गोरानदो माइसुन्द्रि बेलेगाबो गोथाव खान्थाल बेगराबो गोथाव पुदिनाखौ जानो नायनो So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना मा बाथोन जाफेरखो बेखौ कमेन्ट सेक्शननि गेजेरजों खिथाहरदो आंनो आरो नोंथांमोननि फेभरेट बाथोनखौबो खिथानो बावगारनाङा दे कमेन्ट सेक्शनावहा आं वेट खालामनानै थागोन